हेलो लोगोफोर वेलकम टू माय चैनेल बर' मिक्सार गिबियावनो आं खावलायखायो गिबियावनो आं बुंखायो आं बर' हारिखौ मोजां मोनो बर' हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो दिनैबो आं दिनै बर' हारिनि जौगानायनि थाखायनो खामानि मावगासिनो इयुनावबो बर' हारिनि जौगानायनि थाखायनो खामानि मावगोन स' दिनै आं नोंथांमोनजों खायसे जोंनि बर' हारिनि जेंनाफोरनि खायसे बाथ्राफोरखौ आं नोंथां मोजां सावरायनो सानदों स' जों जेब्लायबो सानफ्रोमबो नुबाय थानाय खोनाबाय थानाय जोंनि आइ आफामोननि उन्दै उन्दै गथ' गथायफोरा सानफ्रोमबो हाबा जागासिनो थायो उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जागासिनो थायो बिसोरनि सम जायै समावनो 18 बोसोर जायै समावनो 21 इयार्स बैसो जायै समावनो उन्दै उन्दै समावनो बे क्लास 6 7 आव 8 9 आव फरायनाय गथ' गथायानो हाबा जागासिनो दङ थ' बेफोर मानि थाखाय जादों आं दिनै बेनि सायाव नोंथांमोनजों सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायदों थ' दिनैनि बे भिडिअखौ आंनि बे खायसे मोन्दांथिखौ फोरमायनो थाखाय आङो दिनैनि बे भिडिअखौ बानायदों स' गिबियावनो खावलायखायो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय मानोना दिनैनि भिडिअआ खायसे इम्पर्टेन्ट खोथाखौ लानानै सावरायनाय जागोन बेनिखायनो नोंथांखौ आं खावलायखायो अननानै जोबजासिम नायथार प्लिज अननानै दानि भिडिअखौ जागायदोनि दिनैनि आं बे खोथाखौ उन्दै बैसोआव हाबा जानाय खोथाखौ आं मोननै टपिकआव बे खोथाखौ सावरायगोन गिबियावनो बिमा बिफा आरो नैथियाव गथ' गथाय दा बिमा बिफाखौ लानानै आं दिनैनि बे खोथाखौ फार्स्ट टपिकखौ आं बेखौ सावरायनो सानदों थ' नाय लोगोफोर न'खरनि बिमा बिफाया सासे गथ'खौ जोनोम होनाय लोगो लोगो बे गथ'नि रायलायनाय बे गथ'नि मावनाय दांनाय बे गथ'नि गाननाय जोमनाय गासै खामानिखौनो सामलायनांगौआ बे बिमा बिफानि नंगौ जोंनि आइ आफामोना जोंनि बर' समाजाव थानानै जोंनि उन्दै गथ' गथायखौ सामलायगासिनो मोनसे खोथा रायजोफोर जोंनि उन्दै गथ'फोरा जा बुङो बेखौनो लायो उन्दै गथ'फोरा बेखौ मावोब्ला बेखौनो मावो बेखौ जाहोब्ला बेखौनो जायो बैयाव थांब्ला बेखौनो थाङो आरो जुदि नोंथाङा बे समाव सोरबा सोरनावबा थांनानै जौ जुवा गेलेनानै जौ लोंना फैनानै न'खराव खायसे दिन्थिनाय आखुफोरखौ दिन्थियोब्ला मावनाङि खामानिखौ जुदि मावोब्ला बिसिजों जुदि नांलाय बायदिसिना नांलाय सुलाय खालामोब्ला बे नोंथांनि बे गथ'आ उन्दै गथ'आ नोंथांनिफ्राय मा सोलोंगोन जुदि नोंथाङा जुदि सोरनावबा जौ लोंना फैनानै जुदि न'खरावनो गावनि गथ'नि सिगाङावनो बुङोब्ला जे आं जौ लोंबाय थानाय आमोखनि फिसाजोखौ आंनि जाहानि गथ'नि बिहामजो लाबोनांगोनलै जुदि बेबायदि जुदि बुंलायोब्ला बे गथ' सासेया बेबायदि लाइनखौ निस्सय आगान होखागोन बेनिखायनो आं खावलायो जे नोंथांमोनाबो नोंथांनि न'खराव नोंथाङा जुदि आइ आफाब्ला अननानै प्लिज बेबायदि जुदि न'खरफोराव खोथाफोरखौ रायलाया नोंथांमोना फोथायनो गोब्राब मोनगोन आंखौ गोग्गादों साननो हागौ जोंनि न'खराव दासिमबो सोरबा सोरनिबा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय हाबा जानाय दिनैसिम जोंनि न'खराव रायलायनायखौ जों नुनो मोनाखै मानोना दिनै जोंनि आब'आ दिनै MA पास जालांबाय आं दिनै डिग्री फरायगासिनो थेवब्लाबो दिनै जोंनि न'खराव बेफोर खोथाया सोलिया स' दिनै नोंथांमोनखौबो खावलायो नोंथांमोननि न'खराव जेन बेबायदि खायसे खोथाफोरखौ जेन रायलाया उन्दै गथ'फोरनि सिगाङाव जेन बेफोर बुंनाङै खोथा रायलायनाय खोथाफोरखौ जेन रायलाया आं बेखौनो खावलायो मानोना उन्दै गथ'फोरा जि बिमा बिफाया जि फोरोङो जि लायो जि केरेक्टार दिन्थियो बेखौनो गासै आखुखौनो सासे गथ'आ सोलोङो खोनासं आइ आफामोन नोंथांमोननि थांखिया जानांगोन जे आइ आफा जानांगौब्ला जोंनिया गावनि गथ'खौ बे बुहुमाव बे समायना बुहुमाव गावनि गथ'खौ माबोरै मानसि महरै जों नुनो मोनगोन बा मानसि खालामनो हागोन बेबायदि साननाया जोंनि आइ आफानि गेजेराव थानांगौ जोंनि आइ आफाया जेब्लाबो साननांगोन जे आंनि गथ'आ माबोरै बे बुहुमाव सासे मानसि महरै सिनायजागोन बे साननाया जोंनि आइ आफानि गेजेराव थानांगोन बेनिखायनो आं बयखौबो खावलायो बयखौबो आइ आफा नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना जेब्लाबो नोंथांनि गथ' गथायखौ सामोल खालामनांगोन आं मोनसे एग्जाम्पोल होनि मासे अमा बिमाया 14टा 15टा अमा फिसाखौ जुदि सामलायनो हायोब्ला जोंनि जेबो साननो रोङि अथ'स' जेबो साननो रोङा मासे अमाया थेवब्लाबो बिनि 14टा 15टा अमा फिसाखौ सामलायो अब्ला जोंनि सानै गार्जेना साननो हानाय बुजिनानै सानै गार्जेना सासे गथ'खौ मानो सामलायनो हाया बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जेब्लाबो नोंथांनि गथ'नि सायाव नोजोर होनांगोन सामलायनांगोन जेन गावनि गथ'आ माबे लाइनथिं थांदों बेखौ नोंथाङा नोजोर होनांगोन आरो बेखौ नोजोर होनो थाखाय नोंथाङा गिबियावनो मोजां जानांगोन नोंथाङा जौ लोंनाय बायदि गाज्रि आखुफोरखौ नोंथाङा गारग्रोनांगोन अब्लासो नोंथांनि गथ'आ मोनसे मोजां लामाजों आगान सुरगोन आरो बेबायदि न'खरफोराव गाज्रि हुदा बिसिजों गाज्रि केरेक्टार दिन्थिनाय खायसे बुंनाङै रायलायनाय खोथाफोरखौ जुदि न'खराव रायलायाब्ला नोंथांनि गथ'आ निस्सय मोजां जागोन आरो बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो मोजां जाग्रोनांगोन नोंथांनि केरेक्टारखौ नोंथाङा मोजां खालामग्रोनांगोन बबेबा गामियाव जौ लोंना फैनानै न'खराव दाम दुम खालामनाय बिसिजों रायलायनाय खायसे बुंनाय खोथाफोरखौ बुंनाय रायलायनाय खोथा बुंनाय गाज्रि राव बुंनाय बेफोर गासै खोथाखौ नोंथाङा गावनि निजेनो सामलायग्रोनांगोन अब्लासो नोंथांनि गथ'आ मोजां लामाजों आगान सुरगोन नङाब्ला जुदि लाइनाव थांबाय थायोब्ला नोंथांनि गथ'आबो बे एखे लाइनावनो थांबाय थागोन
बेनि थाखायनो आं नोंथांमोन आइ आफामोनखौ बेखौनो खावलायबाय जाहाथे बेफोर खामानिखौ मावा जे गावनि गथ'खौ जुदि सासे बे बुहुमाव समायना बुहुमाव सासे मानसि महरै जुदि नायनो लुबैदोंब्ला नोंथाङा गावनो गिबियावनो मोजां जाग्रोनांगोन बेखौनो आं नोंथांमोन आइ आफानिसिम खावलायबाय आं सेकेन्ड खोथाखौ बुंगोन जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि खोथाखौनो बुंगोन खोथाया जाहैबाय जोंनियाव गेजेराव फेसबुक वाट्सएप बायदि ससियेल मिडियाफोरा जोंनि गेजेराव गोबां डेभेलप जाबोनो हमबाय खिन्थु मा जाबाय जोंनि बर' समाजनि गेजेराव फेसबुक वाट्सएप 20%बो डेभेलप जायाखै मानोना जोंनि बर' समाजनि गेजेराव जोंनि बर' लाइमोनफोरा बे फेसबुक वाट्सएपफोरखौ मोजाङै इउज खालामनो रोङाखै दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि सासे उन्दै क्लास 8 9 आव फरायबाय थानाय सासे गथ'आ सासे सेंग्रासा गथ'आ सासे 6 7 आव फरायनाय सासे उन्दै सिख्लासा गथ'खौ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै मा सप्तासेनि गेजेराव हाबा जानायखौ नुबोगासिनो दङ नंगौ जोङो मोजां मोनलायो जों गोसो थोलायो खिन्थु बिथांमोना गोसो थोलायनोबो रोङा बे सप्तासेयावनो हाबा जालायनाय थानो हाथारैनि सप्तासेयावनो हाबा जानायखौ जों नुबोगासिनो दङ स' बेफोरबायदि जायोब्ला जोंनि समाजाव जोंनि हारिया मा जालांगोन नोंथांमोना एसे साननानै नाय आं बुंबायो उन्दै फंबाय बिनानावमोन नोंसोरखौ खावलायो नोंसोरो जुदि सानसे समाव जुदि बिमा बिफा जायोब्ला बे बिमा बिफाया जोबोद गिदिर दायित्व दे बिमा बिफा जानाय लोगो लोगो नोंथाङा गोबां रेसपन्सिबिलिटि थायो सासे उन्दै गथ'खौ नोङो सानसे समाव बिमा बिफा जागोन सासे उन्दै हौवासा हिन्जावसानि गथ'सानि सासे बिमा बिफा जागोन बिमा बिफा जानाय लोगो लोगो बे उन्दै गथ'खौ मा होननानै सोलोंगोन मा होननानै फोरोंगोन खालि बे गथ'खौ जानो लोंनो फोरोंब्लाल' जाया बे गथ'नि गियान आरजिनाय गियान होनाय गासिबो रेसपन्सिबिलिटिया सासे बिमा बिफानाव थायो आरो जुदि नोंथाङा माबा कलेजनि माबा स्कुलनि जुदि टिचारफोर जानांगौब्ला बे टिचारा बे स्टुडेन्टफोरनि 4 गुन बारा गोरों जानांगोन अब्लासो बे स्टुडेन्टफोरखौ फोरोंनो हागोन आरो बे एखे रोखोमैनो जुदि नायनो लुबैदोंब्ला बे बिमा बिफाया जुदि गथ' गथायनि फारसे फोरोंनो हानाय जेबो गियानानो गैयाब्ला बे गथ' गथायखौ जोनोम होनानै मा लाब दं गासै गथ'नि बिमा बिफा जानानै मा लाब दं बेनिखायनो आं खावलायो गिबियावनो गियान आरजिना लाग्रो सोलोंथाइ लाग्रो साननाय हनायखौ एसे डेभेलप खालामग्रो बिनि उनावसो नों हाबा जायो ना मा जायो नोंनि खोथासै नंगौ जों गोसो थोलायो मोजां मोनलायो बेखौ जों सोरबा सोरखौबा मोजां मोनलायो बेखौ जों मावनो होननानै मावा बे हारसिं जायो खिन्थु आं बयखौबो खावलायो जाय उन्दै बैसोनि लाइमोन सेंग्रा सिख्ला अननानै प्लिज हाबा जानाङा उन्दै समाव हाबा जानाङा मानोना उन्दै समाव हाबा जानाय लोगो लोगो जोंनि बर' हारिया गाज्रि सिनायथि जागोन जोंनि बर' हारिया एसे गाहाय लामाथिं गोग्लैलांगोन जोंनि बर' हारिया बयजोंबो बुंजागोन जे उन्दै बैसोआवनो हाबा जाग्रा हारि होननानै बेबायदि जोंनि बदनामा जोंनि गेजेराव फैगोन स' बेखौनो आं खावलायो आरो सानसे समाव जोंनि बड'लेण्ड रायजोआ जानायनि उनाव जोंनि बर' हारिया जोंनि बर' रायजोआ जेन उन्दै बैसोआवनो हाबा जानाय मोनसे हारि मोनसे रायजो होननानै जेन सिनायथि मोना बेनि थाखायनो आं बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै आर'ज खालामनाय जाबाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे जोंनि उन्दै लाइमोनफ्रा एसे बुजि मोनो जोंनि आइ आफामोना जेन गावनि गथ' गथायखौ सामलायनो हायो बेनि थाखायनो बयबो शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो दिनै हलिनि सम आरो बे हलिनि समाव सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ जेन लांखारा बेनि थाखायनो आं बयनिसिमबो आर'ज खालामबाय आरो लोगोसे दिनैनि बे भिडिअ माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि